जोंहा मार्चनिफ्रायनो आरम्भ जादों बेबायदि रेलिजों लोगोसे जनजागरण मिथिङा सभाया आरो पजिटिभ गेजेराव जोंहा बैसागु आरो ईदखौ लानानै बन्द' जों थादोंमोन एक सप्ताहसो बन्द' थादों बिनि उनाव जों मैयानिफ्राय आरम्भ खालामदों मैया जौगुवार आरो सिगांखौ खालामबाय जेरै बरगजरा आरो नेक्स्ट बुधबार आरो गाबोनहाय जोंना भेरगाव आरो नलेज सेरफांनि भेरगाव आरो नलेज सेरफांनि लास्ट रेलि लास्ट मिटिं कमप्लिट जागोन आरो बिनि उनाव जोङो BPF सेन्ट्रेल कमिटि हिसाबै गोदानै सावरायफिननानै आरोबाव नेक्स्ट आरो प्रग्राम जोङो गार्जेन लिग लानो नांगोन जोंना प्रग्रामा थांबाय थादों मथथे प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै बेयो प्रमान जाबाय हाजार गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया ओंखारबोदों जेरै क'क्राझाराव नुबाय मुस्लिमबो दं गार' दं राभा दं राजबंसि दं आदिबासि दं बर' दं मथथे क'क्राझाराव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो ओंखारबोदों बेवहायनो प्रमान जे प्रमद बर'आ एबार माने 3 बोसोराव जिर' खामानि मावदों जेबो उन्नति खामानि मावाखै जायनि फलाव दिनै हाजार मानसि हाजार रायजो ओंखारहोनानै जोंनाव गभर्नमेन्ट गैयाबाबो दिनै गोबां स' हाजार मानसिया जोंनि BPF हान्जायाव जइन जादों BPFनिबो AIUDनिबो अना बर' माखासे टिम दङ बिसोरबो जइन जादों मथथे जोंहा गभर्नमेन्ट गैया तथापि गभर्नमेन्ट थानाय बादि गोबां मानसिया जोंखौ माने जोंजोंनो खामानि मावफानो होननानै दिनै जइन जादों जे आथिखालाव प्रमद बर'आ माबायदि सरकार सोलिगासिनो इउपिपिएलआ माबायदि सरकार सालायगासिनो दं इउपिपिएलआ माबायदि सरकार सालायगासिनो पाब्लिकआ नुगासिनो दं सुइजारलेण्ड बानायनो होन्दोंमोन सार प्रमद बर'आ सुइजारलेण्ड आं मिथिया सुइजारलेण्डआ माबायदि हयथ' दा प्रमद बर'आ जेबायदि खालामगासिनो दं बेनो हयथ' सुइजारलेण्डबो जानो हागौ प्रमद बर'नि खोथा BTCखौ सुइजारलेण्ड बानायनाया सुइजारलेण्ड खोथायाथ' बहुद गोजान खिन्थु बियो दिनै फैसा जानायनिसो कम्पिटिसन मारिलायगासिनो दं इउपिपिएलनि MCLA DMफ्रा सरकारखौ सालायदों फैसा जानायनिसो कम्पिटिसन जागासिनो दं सोरनाव खम सोरनाव बारा बिनिसो हिसाब दैलि गावजों गाव नांलायो MCLAफ्रा खामानि मावनायनिथ' खोथा गैया जानायनिसो कम्पिटिसन जानायनिसो नांलायलायगासिनो दं दे जाबाय सार फैगौ समाव